हाबाफारि जागोन बेनि एसे बुंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि आरो बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ जों मोजाङै खुंफुंनो हादों। जोंहा बिजिरगिरिफोरा जोंखौ जथेस्थ' मदद खालामदों, थोजासे मदद आरो हेफाजाब सुबुरुन होलांबाय जोंनो। बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारियाव सेथि बान्थाखौ मोननो हादों। जों मोननै खोलोबनि खालामनाय जादोंमोन, गोजौ थाखोनि आरो गेजेरारि थाखोनि, हायार सेक्सन आरो सेकेन्डारि सेक्सन। जोङो मोननै थाखोनि जोङो बादायलायनायखौ जों खुंफुंनो मोजाङै हाबाय आरो जोङो रिजाल्ट महरै बान्था महरै सेथि बान्थाखौ मोननो हादों। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थामहिनबा गोजौ थाखोनि जि बादायलायनाय बेयाव सेथि मासियाव आवग्रिनो हादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि निहारिका ब्रह्म, बिथाङा सेथि मासियाव आवग्रिनो हादों। करबि बर' बाक्सा जिल्लानि नैथि मासियाव आवग्रिनो हादों। डेभिड ब्रह्म क'क्राझारनि थामथि मासियाव आवग्रिनो हादों आरो गेजेरारि थाखो सेकेन्डारि सेक्सननि जि बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव सेथि मासियाव आवग्रिनो हादों चिरां जिल्लानि रमा बसुमतारी। नैथि मासिखौबो चिरां जिल्लायानो आवग्रिनो हादों देंखो नार्जारी, बिथाङा नैथि मासियाव आवग्रिनो हादों आरो जे थामथि मासि, बे थामथि मासिखौ अदालगुरि जिल्लानि भुमिका दैमारी, बिथाङा आवग्रिनो हादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि जि नैथि सान आरो नैथि सानाव जि बाथ्रा दान्थे बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे मोजाङैनो जाना थांबाय। जोङो नोगोद बान्था हिसाबै सेथि बान्थाखौ जोङो 3,000 होनो हादों, नैथि बान्था 2,500, थामथि बान्था हिसाबै जोङो 1,500 होनो हादों आरो साफ्रोमबो बादायारि बिथांमोननो जे बाहागो लानायनि मोनसे नेरसोन महरै सार्टिफिकेट होदों, ममेन्ट' होदों, एबसु इन दा निउस हरनो हादों, एक्टिभिटिस रिपर्ट हरदों आरो माउथ पिस जे मुगानि साखि दुलाराय बर' फरायसा आफादनि, जों बेखौ गथायनो हादों बादायारिफोरनो। इयुनाव जोङो बिदि बादायारिफोरखौ मोनगोन होनना आसा खालामदों आरो साफ्रोमबो बादायारि फरायसा बिथांमोननि मोजां इयुनखौ जों हास्थायदों, बिथांमोननि मोजां फिउचारखौ हास्थायदों। बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोना माबा मोनसे सोलोंलांनो हादों होनना जों आसा खालामदों आरो नियार फिउचार फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ साबसिन हामसिन पारफरमेन्स होनो हागोन बा बादायलायनायाव नेसनेल लेभेलाव टक श'फोराव डिबेट खालामनो हानाय जि गियान अर्जन खालामनो हागोन होनना आं आसा खालामदों।